अर्डार जों बांद्राय गरमखाय प्रिति आरो एमजेनि केसखौ बाहेरावनो लानाय जाबाय जोबोर गरमद्रायखाय कर्टनि सिङाव लानाय जायासै दे दानिया बुंदो प्रितिनि उकिला सोर जाखो आं जाबाय प्रितिनि उकिल आरो एमजेनि उकिलालाय सोर आङो एमजेनि उकिल सार बिराद गिदिर उकिल आङो जि केसखौ आं गेलेना देरहाखायो एमजेनि उकिल आङो बिराद गोरा उकिल आङो माथो नोंसोरखौ उकिल बायदिखौनो नुवाखै माबा अमा बेदर गोदानानै फानग्राफोर बायदिसो नुदों बहाथो गोसोम गोसोम खदा नोंसिनालाय बहाथो गोसोम गोसोम खदा आंना गांसेल' नालाय गद गोसोमा बेनिखायनो हिनजावखौ सुनो होदों आङो नोंबोथ' गानाखै माथो सार धोद आंना हिनजाव गैया नालाय मैला जाना दङ सुनो मोनाखै बेनिखायनो गानाखै आरो आङो नोंनालाय आंना खदानो फाथाखङाव जिदोंलै सार गांसेल' नालाय दर्जिनो होबोदों आङो सुनो थाखाय बेनिखायनो नै गानबोनो मोनासै खदखौ दे बिदिब्ला केसखौहाय जागायजेननोसै दुखु जादों गिखांनाय मोनदों संसारा आंहा थागोन ना थालिया माब्रै जासिगोनसो दे प्रितिनि उकिला बुंदो खोथाया जाबाय एमजिआ सासे गुन्दा मानसि बियो प्रितिखौ थगायखोमानानै गुबुन सिख्लाफोरजों गोबां लाइन मारियो बियो आन्दो बेनिखायनो हमजाबायबो दायो बेनिखायनो बियो गुबुन सिख्लाफोरखौ लाइन मारिबाय थानायखायनो सिरि सिरि आन्दो बियो गावनि असे हिन्जाव प्रितिखौ अननो हाया एमजिआ सासे लाजि रोङै गुन्दा गाज्रि गोसोनि मानसि एक मिनिट नोंथाङा एमजेखौल' दाय होबाल' जानाय नङा एमजेखौ जोबोर गोरा साजा होनो नांगौ आंनि फारसेनिफ्राय बेखौनो खावलायनाय थाबाय सारनिसिम एमजेआ सासे अनसुला गोसोनि मानसि बियो गासैखौबो सहाय खालामनो आरो अननो मोजां मोनो थांनाय बाराव जे सिख्लाखौ बियो लानानै थांदोंमोन स्टारलिनाखौ बे सिख्लाया जोबोर दुखुआव दंमोन दा बेखौ सहाय हिसाबै बिनि दुखुखौ गोजान खालामनो थाखायसो बियो एसे गोजानाव लानानै थांदोंमोन दुखुखौ एसे खमायहोनो थाखाय एमजिआ बेबायदि गाज्रि मानसि नङा मिथिबाय बेनिखायनो एमजिखौ साजा होनाङा प्रितियासो साजा मोननांगौ दायो जाबाय एडभार्टाइजनि टाइम एडभार्टाइजनि उनाव आरो भिडिअखौ कन्टिनिउस नुनो मोनफिनगोन ओइ एमजे प्रितिनि पार्ट 1 भिडिअखौ नुनो नुवाखै पार्ट 2 भिडिअखौ नुनो नुवाखै एमजे प्रितिनि पार्ट 3 भिडिअखौ नुनो नुवाखै पार्ट 4 भिडिअखौ नुनो नुवाखै एमजे पार्ट 4 प्रितिनि पार्ट 4 भिडिअखौ पार्ट 4 भिडिअबो ओंखारदों ना पार्ट 4 खौ नुनो नुवाखै 5 6 7 8 खैथा ओंखारगोन एमजे हिन्जावनि सोमोन्दै एसे खोन्थाहरलाय लाजियासै नोंसोरो साला थोद फाग्लि मासि रागालाय नोंलाय सुजा दालाय एमजेजों प्रितिजों लालायफिनगोन ना फिनला मा सानदों बिसोर सानैयालाय दे बुंदो दे उकिलफोरानो बुंदो मा सानलायदों बिसोरो दाथ' लालाय गारनायनि खोथाखौथ' आंनियाव मोजाङै बुंनानै लायाखै प्रितिया खारन बेयो बिराद बिजि दायो ससियेल मिडियायाव फेसबुकआवहाय इउटुबावहाय भिडिअ होगासिनो दङ माने एसे थाखा खामायनानै लाग्रोनिनो फेसबुकआवहाय इउटुबावहाय बेनो नांलायनाय हौवादों नांलायनाय भिडिअफोरखौनो होनानै एसे थाखा खामायनानै लाग्रोनो दायो आंनियाव एसेबां क्लियारलि बुङाखै प्रितिया गारमारगोन ना लामारगोन नायनांसिगोन खोमा एसे केसा एसे गोलाव जासिगोन आरो सार जेब्ला साथि आंनि बिफाया आंनि जोनोमगिरि बिफाया जेब्ला बेफोरबादि खालामजायो आंनि बिफाया दाहा जादों धोद र' बिदि ख'यै ख'थे गाबबाय थानो नाङा सिरथा एफा गाबनो हायो ख'यै ख'थे गाबबाय थायो सिरथा कर्टसो बियो कर्टसो एमजेनि उकिल नोंलाय मा बुङो दे आंनाबो बिदिनो दायो एमजे आंनो लानाय गारनायनि खोथाखौ एसेबां फोरमायाखै माने बिबो बिराद बिजि माने दायो इउटुबावहाय फेसबुकआवहाय भिडिअ होगासिनो दङ बेनाबो बे हिन्जावजों नांलायनायखौनो बेयावनो डलार फैसा हाबगासिनो दं नालाय फैसा आरजिनानै लाग्रोनो एसे फेसबुकआव इउटुबावहाय
बेनि उनावसो मा बुङोसै गारगोन ना लागोन केसाथ' गोलाव जाखासिगोन गोलाव जाखासिगोन धत बिदिब्ला केसा बोरै जोबनांगौ जाखो बिदिखि जायो दुखु जादों गिखांनाय मोनदों संसारा आंहा थागोन ना थालिया माब्रै जासिगोनसो मा तारिखौ बाय धत र' गाबनाय सिरिथा सल' सोबानानै हाथाय साथाय बारग'जोबगोन आं गनसो बियो गाबनाय सल' नोंसोर बिदिब्ला फेसबुकनि मालिक आरो इउटुबखौ बानायनाय मालिकफोरखौनो लिंहरनानै नोंसोरनि केसखौ फोजोबनानै लादो सल्भ खालामनानै लादो आं हानाय नंला बिदिब्ला नोंसोरनि केसफोरखौ फोजोबनो सल्भ खालामनो बै फेसबुकनि मालिक इउटुबनि मालिकखौनो लिंहरनानै नोंसोरो केसखौ फोजोबनानै लादो गाज्रियालाय बे प्रितियानो गाज्रि मारदांलै ने आइ अबजेक्सन माइ लर्ड नोङो बेबायदि वान साइड जानानै बुंनो हाया खोथाखौ ए बेटा आंखौसो नों बिदि बुंबावदों नोंखौनो जेलाव सोनानै दोनगोन आङो मिथिबायना नोंखौनो जेलाव सोनानै दोनगोन आं गोरोन्थि जाबाय निमाहा खालामदो सार सरि एमजेआ सासे जोबोर गाज्रि मानसि बेखौहाय गोख्रों साजा होनांगौ बेखौहाय जेलावनो बोरायजासिम थैहां जाजासिम जेलावनो दोनबाय थानांगौ आंनि फारसेनिफ्राय बेखौनो खावलायनाय थाबाय आइ अबजेक्सन माइ लर्ड ओइ मा बुंदों नोङो मा बुंदों हो एमजेआ मोजां गोसोनि अनसुला गोसोनि मानसिसो बियो प्रितिखौसो हाजो गोजौआव लांनानै नाख्लाय हरनांगौ बेखौ साजा होनांगौ हाजो गोजौआव लांनानै प्रितिखौसो हाजो गोजौनिफ्राय नाख्लाय हरनांगौ गोरा साजा होनांगौ एमजेआ जोबोर मोजां मानसिसो बेयो साजा मोननो नाङा धत बुरबकफोर नोंसोरनि खोथाफोरा लाजाथावना नंखाया बोरै साजा होनांगौ जाखो बिदिब्ला सबबो हाथाय साथाय गाहोजोबगोन नोंसोरखौ बेथाफोर अबस्से आंबो हाबा जायाखैमोन हिन्जाव नागिरबाय थादोंमोन जुदि प्रितिया जुदि राजि दंब्ला आंबो लानो हागोन प्रितिखौ आइ अबजेक्सन माइ लर्ड नोङो बिदि वान साइड जानानै प्रितिखौ लानायनि बिदि साननो मोना नों बिदि लानो हाया जोबनायाव आं बेखौसो बुंनो सानदों नोंसोर बांद्राय गियानि जाद्रायबाय नोंसोर सानैनाव हौवा हिन्जावनि सोमोन्दोआ बोरै जालायनांगौ बोरै सोलिनांगौ बेनि फारसे जेबो गियानानो गैया नोंबा नों आंबा आं गावजों गाव आसि थुलायलायबाय थायो बिदिब्लाथ' बोरै संसार जालायनो नोंसोरो हौवाया हिन्जावनि सन्मानखौ जाजोब्बाय ससियेल मिडियायाव बुंलाबायनानै हिन्जावा हौवानि सन्मानखौ जाजोब्बाय ससियेल मिडियायाव बुंलाबायनानै न'खरनि खोथाफोरखौनो नोंसोर सानैबो एखे बुंनो थाङोब्ला नोंसोर सानैबो एखे दुखु मोनदों होनोब्ला नोंसोरनि आइ आफा बिमा बिफायाल'सो दुखु मोनदों मानो होनोब्ला रावनिबो बिमा बिफाया बेफोरबायदि नांलाय खमलाय संसार जालांनायखौ नुयोब्ला गावनि गथ'फोरनि बिमा बिफाया दुखु मोनो होनब्ला नोंसोरनि आइ आफायाल'सो दुखु मोनदों नोंसोरथ' आरो जाखाया गावजों गाव आसि थुलायनो सेस नोंस्रा सोमोन्दोआनो गैला हौवा हिन्जावनि सोमोन्दोआनो गैला नोंसिनाव मोजां सोमोन्दोआनो गैला नोंसोरनि आइ आफायाल'सो बांसिन दुखु मोनदों दायो मिथिबायना नोंसोरलाय एमजे आरो प्रिति बे ससियेल मिडियायाव फैनानै मोख्राफोर बायदि दावराव दावसि खालामगासिनो खहे खथे गाबनानै खोन्थिगासिनो लासिं सिं साबा दाङा समाया माया खहे खथे गाबनानै हौवाया हिन्जावखौ हिन्जावा हौवाखौ आसि थुलायगासिनो लासिं सिं लाजिनोबो रोङा हायोबा नोंसोरो डिभर्स होलायनानै गोजान जालायस्रादो आरो सिरि थाबाय थादो बेबायदि लासिं सिं ससियेल मिडियायाव फैनानै दावराव दावसि खालामबाय थानाङा पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 पार्ट 4 माबा सिरियालफोर बानायनायफोरबायदि मोनदों नामा नोंसोर सिरियालफोर बानायनायफोरबायदि मोनबाय थादों पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 पार्ट 4नो माबा माबिनो लाजिया इसेबो लाजिनाय फैयाखै असाय समाया मदरा मोख्राफोरबायदि हाल्ला दावराव खहे खथे गाबनानै हौवाया हिन्जावखौ हिन्जावा हौवाखौ बुंगासिनो दङ लासिं सिं नोंसोरो सेंग्रा गोरलै सिख्ला गोरलैबाव नामा बिदि लासिं सिं सासे बिमा जाबाय नोंबो सासे बिफा जाबाय सासे गथ' दङ नोंसिना लाजिनाय गैला एसेबो ससियेल मिडियायाव हौवाया हिन्जावखौ हिन्जावा हौवाखौ बुंनानै गावजों गाव आसि थुलाय गाबलाय खुलाय रागा खिन्थिनानै जि एसे एनै सन्मान दंमोन निलाम खालामनानै लाजोब्बाय लासिं सिं ससियेल मिडिया नोंसोरनि प्रब्लेमखौ सलुसन खालामनानै होगोन नोंस्रा न'खर परियाल बंस'फोर गैला रायजोफोर गैला न'खर मोनहैदों जिराय रायजोखौ लिं सावराय मोजाङै सावराय
आरो जुदि हाथारलाब्ला गोरोबलायनो गोजान जालायसादो दिभर्स होलायनानै मानोथो असान्ति संसार खुंबाय हादों मानोथो दावराव खालामलायबाय हादों लासिं सिंनो गोरोबलायनोनो हामाथारलाब्ला गोजान जालायस्रादो ओरैनो असान्तिसो लासिं सिं जि सनमान एसे एनै दं बेबो थांजोबगोन नोंस्रा निलाम जाजोबगोन बिदि दावराव खालामलायबाय थायोब्ला दाबोथ' नोंसोरखौ रावबो मोजां होनलाना ससियेल मिडियायाव दावराव न'खर गैयैफोरबायदि बरियाल बंस गैयैफोरबायदि रायजो गैयैफोरबायदि ससियेल मिडियायाव दावराव ससियेल मिडिया नोंसोरनि प्रब्लेमखौ सलुसन खालामनानै होआना लासिं सिं खये खथे मुखाफोरबायदि खये खथे गाबला कापसि रागा खरा खिथिदों साला लासिं सिं सनमान जि दंमोन गैला नोंसिना गावसोरनो खोमानानै लाजोब्बाय बांद्राय गोरों खिन्थिनायखायनो सेस नोंसोरो